खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय खोनाखाबाय जानांगौ माने बिथां एन्टि ब्रह्म चेनेला कमेन्टजोंनो जोबोद नांलायनायखौ आरोना माने गावनो कमेन्ट हरनाय मानसिजोंनो बियो जोबोद नांलायदों माने आं बिसोरनि भिडिअआव माने गेजेराव हाबसननो गोसो गैयामोन नाथाय बियो अरुणोदयनि बागै खायसे बाथ्रा बुंदों आरोना अरुणोदयनि फैसाखौ लानानै माने मुवा बेसादनि दामजों रुजुनानै बाथ्रा बुंदों आं दा बेनि थाखायनो बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरो माने बिसोरनि गेजेराव हाबसननाय जादों माने कमेन्टआ ओरैबायदि एसेबां हार्डनिबो कमेन्ट नङा बियो माने गावनो भिडिअआव फरायनानै खोन्थाजों माने रोङा गारा इउटुबार जादो जाम्बा साला माने रोङा गारा इउटुबार जादो जाम्बा साला होननायनिफ्रायनो माने काहानिया सुरु जालाङो आरो माने बुहुद राजनितिकनि बागै अरुणोदयनि बागै माबा माबिनि बागै माने काहानिया सुरु जालाङो आरो दा बेखौ आङो खोन्थालांबाय थासिगोन नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ लाइक शेयार खालामना ला आरो साबस्क्राइब खालाम बेलखौ दामनांगौ जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांमोननियाव सहैग्रोयो दा इउटुबार जानो क्वालिफिकेसन गोनां जालायनाङा नोंगौ माने BA पास MA पास माने जायखिजाया फरायनाय जालायनो नाङा जायहा टेलेन्ट दं बेयानो इउटुबार जानो हायो आरो नोंगोना माने बियो रियेल बाथ्रा माने जायहानो टेलेन्ट दं बेयानो इउटुबार जानो हायो नाथाय मानो एसेबां रागा जोंखो बिथां एन्टि ब्रह्मआ साधारन कमेन्टनि थाखायनो बेफोरबायदि कमेन्टआ माने भिडिअनि उल्टा नेगेटिभ कमेन्टआ माने जोंनियावबो फैयो माने जों जेबो खरस जाया जेबो अरजाया आं दा खोथाखौ सिदा बुंनोसै माने बिथां एन्टि ब्रह्मआ BPFनि जानानै माने प्रमद बर' सारखौ माने खायसे बाथ्रा बुंदोंमोन आरो मा बाथ्रा बुंदोंमोन आंबो मोजां मिथिजोबा दा बे प्रमद बर'खौ बुंनायनि थाखायनो माने प्रमद बर'नि सापर्टारा बिखौ कमेन्टआव काउन्टार खालामहरदों आरो माने रोङा गारा इउटुबार जादो जाम्बा साला माने जेलाव जोबनाय मायावबा जोबनायनिबो बाथ्रा बुंदों आं बेखौबो बारा मोजां मिथिबा नाथाय बै कमेन्ट लिरग्रायाबा माखौ साननानै लिरखो बेखौ बारा मिथिला दा बियो प्रमद बर'खौ माने आगोलनि दिनाव 6-7 बोसोरनि सिगांनि दिनाव माने बिथाङा BTRनि चिफ जायैनि सिगां 6-7 बोसोरनि सिगां माने बियो एबसुआव थायोमोन एबसुनि आफादगिरिमोन आरोना माने एबसुनि प्रेसिडेन्ट जानानै रायजोफोरखौ लानानै माने धरना होयोमोन रायजोनि थाखाय ना मिथिं गायोमोन मिथिङाव लेक्सार होयोमोन दा बेफोरखौ लानानैनो बियो खायसे बाथ्राखौ बुरखांनानै बुंदों माने प्रमद बर'आ पलिटिक्सनि हेंथायै लेक्सार होयोमोन जे माने बिफां दाननानै फानना जानाय जौ सेरेब फाननानै जानाय बाथ्राफोरखौ माने बुरखांनानै माने भिडिअआव देखायफिननानै बिथाङा बायदि नाना धरननि बाथ्रा बुंबावदों माने बिनि बुंनाय ओंथिया जाहैबाय प्रमद बर' सारा माने बै दंफां दानना फाननानै जाग्रा मानसि बै जौ सेरेब फाननानै जाग्रा मानसिफोरनो साख्रि होनांगौ आरो दा आंनि बायदिब्ला फिना जाहैबाय 17 बोसोराव BPFनि सरकाराव बै जौ सेरेब फाननानै जानाय बै दंफां दानना फाननानै जानाय मानसिफोरनो साख्रि होनो हायाखैबा 4 बोसोराव माबोरै प्रमद बर' सारा जौ सेरेब फानना जानायनो दंफां दानना फानना जानायफोरनो साख्रि होनो हानो 17 बोसोर रायजो सालायनाय बर' हारिनि फ्लेगखौ दिल्लीयाव दैखांहैनाय बिथां एक्स चिफ मिनिस्टार हाग्रामा महिलारियानो साख्रि होनो हायाखैब्ला 4 बोसोराव प्रमद बर' सारा माबोरै साख्रि होनो हानो बै दंफां दानना जानाय बै जौ सेरेब फानना जानाय मानसिफोरनो मोजाङै साननानै नोंथांमोना आंबो सानो प्रमद बर'आ हारिनि थाखाय खामानि मावनो हायाखै नाथाय हारिनि थाखाय खामानि मावनो हायाखैबाबो बिथाङा माने जिउनि थाखाय खामानि मावदों आरो आंनि साननायाव दे नोंथांमोना मा सानो बेखौ मिथिया जेरै आं उदाहरन हिसाबै होनोसै माने 1999नि मास्टार सार्भिसखौ माने हाग्रामा सारानो होदोंमोन आरोना बेनिफ्राय बे 1999नि मास्टार सार्भिसखौ बन्द खालामफिनदों हाग्रामा सारानो कारना मानो 1999 सनाव मास्टरनि मोननायफोरा माने साख्रि गोमाजानानै ओरैबायदि आलाय सिलाय डिप्रेसनाव गोलैहांबायमोन बैसोरनि जिउखौ माने सोर बोखांफिनखो प्रमद बर' सारासो बोखांफिनदो नोंथांमोना मोजाङै साननानै नाय आरो 17 बोसोर रायजो खुंनायाव BPFआ माने रायजोफोरनो बेसेबां न' होखो आरो 17 बोसोर रायजो खुंनायाव BPFआ माने रायजोफोरनो खैजोन सुबुंनो हानि पाट्टा बिलाइ राननानै होखो नोंथांमोना बेखौबो मोजाङै साननानै नाय 17 बोसोर रायजो खुंनाय BPF सरकारा माने रायजोफोरनो माने
बेसेबां सरकारि न' होखो बेनिफ्राय बेराफारसेथिं 4 बोसोर रायजो खुंनाय UPPL सरकारनो बेसेबां न' होखो रायजोनो माने नोंथांमोना बेखौबो मोजाङै साननानै नाय आरो 4 बोसोर रायजो सालायनाय UPPL सरकारा बेसेबां सुबुंनो न' होखो नोंथांमोना बेखौथ' निउसाव नुखादोंआनो बेसेबां न' होखो बेसेबां हा पाट्टा बिलाइ रानना होगोन नोंथांमोना निउसाव नुखादों BPFनि माने 17 बोसोर रायजो सालायनायनि दिनाव माने नुवाखैमोन आरो आङो माने बयबो मिथिखागौ जे माने आं बुंनोसै जेनेबा 17 बोसोर BPFनि रायजो सालायनायनि गेजेराव नुवाखैमोन माने माखौ नुवाखैमोन आं उदाहरन होनोसै जेरै अनसाय बिथांखि गियान सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि आलारि सोरां बिथांखि बेफोरबायदि आसनिखौ माने होनाय नुवाखैमोन आरो दा 4 बोसोरनि गेजेराव बेसेबां लाखनो बेफोरबायदि अनसुंथाइखौ होखो नोंथांमोनाथ' निउसाव नुखादों आरो नोंसोरनि न' खाथि-खाथिफोरावनो मोननायबो मानसि दङ दानिया फैबाय मेन पइन्टआव माने अरुणोदयनि बाथ्रा बुंदोंमोन अरुणोदयनि राङा 1250 माने 1250 नंगौना बयबो मिथिगौ माने बे मुगायाव माने 1250 फैसाया माने बुहुत खम आरो ना न'खर सोलायनो मिलाया आरो माने 1250 फैसाया न'खर सोलायनो मिलाया सरकारा जोंनो अरुणोदयनि फैसाखौ 1250 फैसाखौ माने न'खर सलायनो थाखाय होआखै माने न'खराव जेसेबां नांगौखिनि मुवा बेखौ बायना जा होननानै होआखै नोंथाङा दि माने ओरैबायदि बुंदोंमोन अरुणोदय 1250 फैसायालाय मा मिलायनो थोनो मा जानायलाय अरुणोदय गावखौबाय थायो माने माइ माइरंनि दाम थावनि दाम माबा माबि दामनि बाथ्रा बुंलांदोंमोन आरोना बेनि थाखायनो आं बे भिडिअखौ लाबोनाय जादों बेनि थाखायनो गेजेराव हाबनाय जादों आं होनबावबाय दा अरुणोदयनि फैसाया 1250 खम नाथाय बेखौ न'आव जिखिनि नांगौखिनि मुवा बेसाद बेखौ बायना जानो थाखाय नोंसोरनो होआखै सरकारा दानसेयाव 1250 करै मावा दाङा फैसा मोननायाबो सहज बाथ्रा नामा सासे फर ग्रेडआ सासे सरकारि फर ग्रेडनि साख्रि मावनायानो दानसेयाव बेसेबां मोनो 27, 28, 29, 30 होमबा नों जेबो मावालासिनो जेबो दाङालासिनो एख' अबिगथा सरकारनो होआलासिनो नोङो दानसेयाव माने 1250 मोननायाबो जोबोर गोदोरनि बाथ्रा आरो जोबोर दुगादावनि बाथ्रा जाय मोनाखै बिसोर बेसेबां अखान्थि जाना दोङो नाथाय नोंसोर मोननायफोरासो माने 1250ल' जोबोर खम मा लानो ओरैबायदि खिन्थु बेखौनो मोनाबादि आरो बेसेबां गोब्राब गोमो जोङो 1250 राङा जोंनि गोरिबनि थाखाय माने इसिबां खम रां नङा इयो जोबोर बुरजायानो मावा दाङा सानसेयाव 1250 रां मोनो 1250 फैसायाना माने LPआव फरायनाय गथ'फोरनो थाखाय माने दानसेनि हिसाबै जायो आरो माने दानसेनि हिसाबै जायो मा बहि कलम बिजाब बायनाय बिदिनो सरकारनिफ्राय मोनखायो थेवब्लाबो बिदिनो थांलाय फैलाय माबानि थाखाय दानसेनि थाखाय जायो एम इ स्कुलाव फरायनायनि गथ'नि थाखायबो दानसेनि थाखाय मिलायो हाइ स्कुलाव फरायनाय गथ'नि थाखायबो दानसेनि थाखाय मिलायो अरुणोदयनि फैसाया बेनि थाखायसो जोंनो सरकारा होदो माने माइ माइरं थाव संख्रि बायना जानो थाखाय अरुणोदय फैसाखौ होनाय जायाखै आरो नोंथांमोना मोजाङै साननानै नाय माने आंनि साननायसो दे बियो नोंथांमोना सानो बा माने गोबां मानसियानो सानो माने 60% मानसियानो बर'फोरानो सानो आरो माने प्रमद बर'आ हारिनि थाखाय खामानि मावाखै होननानै प्रमद बर'आ मिसा बाथ्रा बुङो रायजोफोरखौ थगायो बर' हारिखौ थगायनानै जादो बर' हारिखौ फाननानै जादो होननानै बुङो आरोना बहुद मानसियानो नाथाय हाग्रामायाबो मिसा बाथ्रा बुङो हाग्रामायाबो रायजोफोरखौ थगायबोदो नंगौना बिथांमोनाबो सानो माने जोंनि रायजोफोरनि दुखुखौ नुनानै माने मिथिङाव लेक्सार होयो आरोना माने ओरै थोरै होगोन हेन टेन होगोन माने न'खराव जिखिनि नांगौ मुवा बेफोरखौ माने होगोन बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुङो आरो मिथिङाव लेक्सार होयो नाथाय मानसिया सानो मोनसे इसोरा थिनो मोनसे मानसिनि साननाय बायदिबो माब्लाबाबो जाफुङा आरो इमान खस्थ' मानसिनि साननाय बायदि माब्लाबाबो जाफुङा मोनसे सानगोन खिन्थु खामानिखौ मावबाबो नावमोन तेराय मावहैनाय जायो बेनि थाखायनो इसोरनि थिननाय बायदिसो जायो जोङो हाजार गाख्राव बुंबाबो माने मानसिनि साननाय बायदि मावजोबनो हाया इसोरा जेरै थिनो बिदिसो मावनांगौ जायो बेनिखायनो जोंनि गोदोर गोलाव मन्थ्रिफोरा माने मिथिङाव ओरै थोरै होगोन हेन टेन मावगोन माबा माबि होगोन होननानै लेक्सार होबाबो मावहैनो हाया आरो जेन माने इसोरानो थिनाखै बिदि मावनो नों बाथ्राखौल'सो बुंना होबाय बेखौनो मानसिफोरा फोथायनानै सोरबा सासेया सोरनिबा फारसेखिजा जानानै बुंगोन सोरबा सासेया सोरनिबा फारसेखि जानानै बुंगोन नाथाय बेफोरो मानसिनि बुंनायसो मानसिनि बुंनायाव इसेबां माने गोसो हगारसारना फोथायनाङा
माने गोसोआव हगारसारना फोथायनाङा ना माने ब्रेनाव सोना लाङा नोंथारगो साननानै लानो नाङा नोंथांमोना माने मा बुङो आगोलनि धोरोम बिजाबफोर फरायबाबो बाहाय बुजि मोनगोन माने दानि जुगाव एसेबां मुर्खयै थानो नाङा रावखौबो एसेबां फोथायनाङा न'नि मानसियानो न'नि मानसिखौ माने दावगानो नागिरबा माने मेगन सायो आरो गुबुना मा नोंथांमोना मोजाङै साननानै नाय माने सोरबा सासेया ओरै थोरै मावगोन होनबानो ओरै थोरै होगोन होनबानो नोंथांमोना दिनै नोंथारगो साननानै माने बारे बारे बाथ्रा बुंफ्लेबाय थायो बिनिखायनो रावबो रावखौबो इसिबां बुंबाबो जाया माने इसोरा थिननाय बायदिसो मावगोन रावबो रावखौबो गाख्रब बुंबाबो ओरै थोरै होगोन होनना बुंदोंमोन मानो होआखै होननानै बुंबाबो माने जेबो खामानिखौ मावफुंनो हाया आरो माने इसोरानो थिनाखैबाबो मावनो हानांगोन इसोरा जेरै थिनदो ओरैसो मावनो हालांगोन दा आङो बेखिनिखौनो बुंबाय जे माने अरुणदयनि गेजेराव बुंनायनि बाथ्राखौ खोनानानै नोंथांमोननि भिडिअ'आव हाबसननाय जादों मायबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा होदो आं बेखिनियावनो भिडिअ'खौ दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।